आं जाबाय महाराजा बयनिबो खादर हाय आं दुमफाव बयजोंबो अनजाथाव स' लोगोफोर दिनैहाय मा बार दिनै बुधबार बिनिफ्राय बे भिडिअखौ आपल'ड होगौमानि मा बार जागोन आं मिन्थिया दिनै बुधबार आरो बेलासिनि टाइम जाहैबाय 6:30 आरो जों थांनो ओंखारदों बेलतला फारसे दिनै एसे माबा जानो लुगैदों आरो ना मा होनोमोनलाय लकेल बुस्थु जानो लुगैदों आरो लकेलखौथ' मोनखाया ओरैनो लकेल बुङो मानसिफोरा थेवबो नायनोसै मा मोनो आरो आंजों लोगोसे दंफायो अनजिमा हेलो एभ्रिवान बिथाङाबो इउटुब चेनेल गोदान दङ हा चेनेलनि मुंखौ खोन्थानानै लादो एनजिस ब्लग अन्नानै बयबो साबस्क्राइब खालाम बेनिफ्राय लाइक ओमफ्राय नायबाय था लोगोफोर अन्नानै आंनि इउटुब चेनेलनि नामा जाबाय एनजिस ब्लग ANJISBLOG अके आं लिंकखौ गाहायाव होनानै होगोन बिनिफ्राय बेहाबो अफिसनिफ्राय फैबाय बारा गोबाव जायाखै अफिस थांनो दा थाङाखैमोनथाय नोङो दिनै अफिस गैथ'आ बेना बावदोंसो सरि मोनाबिलियाव दसे फैयो नालाय ओंखायनो आं अफिसनिफ्राय फैदों खोमा सानो आरोना बेरायनो फैयो आंनि खाथियावनो थायो बेबो अफिसाव मावो आरो आंखौथ' नोंथांमोना मिथिखायो आरो गोबाङानो आंखौ सोंहरबाय थायो मा मावो माहा थायो होननानै आरोना आं गुवाहाटियाव थायो आरो आङो मोनसे प्राइभेट कम्पानियाव मावगासिनो दङ टेलिभेरिफिकेसन सेक्टराव बेवहाय मावगासिनो आरो बेनिफ्राय बांसिन आं रिभिल खालामनो हाला स' लोगोफोर दायो थौफादो जोंजों लोगोसे बेलतला हाथायखौ नायदो बेलतलायावनोसै आरो बेखौ नायनानै थांसै नै मा जाखो दायो ओंखारलांसै दायो बाजारावहाय एकदमबारे बेरायथावनो दे थ' नै जोंना लामाया नै माबायदि नै नोंथांमोना नायनो हागोन मा एसे खोमसि लामाया नै दा आन्धेरा कायम रेगा बे मा नाम मोनलाय बै माबानिया शक्तिमाननि बैयो गुन्डानि नामा सम्राट किल'मिस मोनथाय आं बाबाय खालि गांगाथारखौल' गोसोआव दंथारो आङो ओइ रायजोफोर नोंथांमोननो मोनसे खोथा खोन्थानि दे आङो रावनोबो खोन्थानाङा खोथायानो जाहैबाय शक्तिमानानो गंगाधरनो मोनफैबाय दे बेलतला बाजार बेनिफ्राय आंना एटिएमआ गोमाखोना बहाबा थासनखो मिन्थिला रुमाव थांनानै नायफिनदोंमोन जोङो रुमखौनो उलट पालट खालामनानै नागिरजोब्बाय खिन्थु एटिएमखौ मोनाखै आरो ओमफ्राय नैबे आदानाव माने दाउनि दामा 100 थाखा नालाय ओमफ्राय 500 थाखा गुगोल पे खालामनोसै होननानै बुंबाय माने 150 थाखाखौ बेनिफ्राय लाफिननोसै ओमफ्राय 100 थाखाखौ दाउनि दाम आरोना माने होनोबा एटिएमआवथ' थांनो हाखाला नालाय दायो 500 पेड जाबाय बोरै ओइलाय 500 पेड जाबाय दायो माबाया 100 बिथाङा लासिगोन बेनिफ्राय 400खौहाय मोनसिगोन आरोना केस ओरैबायदि जादों माने जायोलै बिदि घटना जायानो मालाबा नांथावथाव एटिएम गोमाबा मा जानांगौ दा न'आव थांनानै नायग्रोफिनगोन आं मोनबाय नै लांगाब मैगङा बहुद फ्रेस नै मा नांगौ नै बेलतला बाजाराव लकेल नांगौ ना हाइब्रिद नांगौ आज ब्लू है पानी खिन्थु गरम दिनबाबो दायो बेलासिना बरियाथार बेरायनो जायगा फैलाय बेखौनो जायो नामा लागोन माथो जागोनलाय भाजा जागोन ना ओरैनो मिक्सार जागोन जोंना नै मैगं बायग्राया डेन्जार लगाओ
एकदम 타구나 능하잖아 얘. 타구나 आंनि फेभरेट बियो 타구나. बा आबो दुमफाव नै आबो दुमफावनि फेभरेट बियो. आलासि जानो थांबा आंखौ बेखौनो जाहोबानो जाबाय. औ नै बिथाङा नै बेखौ जायो साजों जाहोनांगौनो बिथांमोना. नोंथांमोना आब'आ माने बहुत खुसि जागोन माने. ओरै जाबाय. बिथिं गैला. बानलु बैथिंबो जायोमोनलै बाजार दिनावसो ओरैबायदि फुल जाजोबोलै. বিশ টকানি লাডুলে 20 টকা দিয়ক এনে কিবা হৈ যায় পচি যায় এইটো 40 এই দেখো আঙ্গুর आसान आसान दिं दिं दां दां नै आंहाथ' आसानसो जाबाय नै आंथ' आसानसो लाबाय नै लोगोफोर जों मोनफैलायबाय नै जोंनि मा होनगोन जोंनि थाग्रा जायगायाव थौलि ना मा होनो थुलियाव रायजोफोर ATM खौ नागिरनानै मोनासै आङो लामायावसो गखोना मायावसो गखो मिन्थिलां ओंखाम ओंख्रि जेबो सङा आं गथ'फोरखौनो संहोजोबनोसै आं नैबे मास्टारशिपआ दासो फैदों बादुलिया मावनो होगोन साननानै जोंना बियो स्टुडेन्ट नेरिमाव फरायो गुवाहाटी नेरिमाव MSW आव मा खालामगासिनो आरो बियो ओमफ्राय सासेया जब मावो बै सासेया अनजिमाया प्राइभेटआव बेबो आंखौथ' नोंथांमोना मिथिखायो मा मावो मा मावा दिनैसो रेस्ट आंहा बायदिसिना लिरनानै आखाइनो साजोबलायबाय आइस फरायखुग्राखाय न'खाय नङाबा गालांजागोन मानसिफोरजों होनलाय थालांगोन बोसोरसे बुरिनानै थाबावगोन मोजां फराय ओंखायनो मा खालामदोंथाय सासेया नायनो र' बिदि नङा नै लै माबा माबि लासोदों माबा माबि संसोदों आङो नै लाबोबाय बिथाङा लासलायदों खामाबो नै सोलियोहाय बेफोरावनो नङा होमबा BTS मोजांबा मानोबा स्टेन्डार्ड देखायबाय थागोन टाइम गैया जोङो स्टेन्डार्ड देखायनो नङा होमबा आंना माथो गोदैबो गैया माबो गैयाहाय कमप्लेन हाया गोदैबो नङा माबो नङाहाय थांनाया मावाबा दाङाबासो जाहोगोनहाय मावा बियो मावा दाङाबासो फैनानै जाहोगोन मावफैनानै जाहोगोन आंखौ मावनांगौहाय उफाय गैया हरलाय ओरै मौथि बिमाफोर आरो होनलायबावोसो दा नों मावखायाबा देनां हाबा जाखांनानै बिहाव बिखुनजो आंनिल' नाम दासो ओंखारहैथों होनखायो बिमाया जोंना ओरै जालायबावो बिमाया आंनिल' नाम होनबाथाय काराङो जालायबावो गावनि नामखौ बर्डआव खालामजानो गिसि बिमाया नों खामानि मावनो होखायो उन्दैनिफ्रायनो खामानि मावनो फोरोङो मावगासिनोखाना मावगासिनोखा मावो आब'आबो जेरावबो एक्टिभबावसो गोख्रै गोख्रैबावसो जेरावबो गोख्रै गोख्रैबावसो लेजि लुजा नंगौआ मोनसेल' खामानि मावबाय ओरैनो गुवाहाटियाव थादों होननानै जिराय जिराय जादों दा थांबाय बुंजागोनसै जाय बिदि सानो आंखौ गुवाहाटि थाना उदां उदां बेरायदों होननानै बुंबा ब्लग होथि गुवाहाटियाव थादोंबाबो न'खाय बेसेबां खामानि मावनांदों बेसेबां प्राइभेट खामानियाव खस्थ' मावनांगौ प्राइभेट अफिसाव बिनिफ्राय देखायनो थाखाय माथो बेयाव सानसा मोनदों गुवाहाटि थानानै मा मावदों होननानै आंनो जारिगौलाय एसे खस्थ' खामानि मावो हर सान नोंसोरनि थाखाय मिनिहोनाया बेसेबां गोरलै बाथ्रा नङाना नङा सासे मानसिखौ आब'आ सोमना दोननाय हनै माबायाव बेखौनो हानाय नङा सानफ्रोमबो मिनिहोनांगौहाय गोरलै बाथ्रा नङाना सप्तासेयाव खेबसे मिनिहोनाया मानसिफोरखौ इन्टारेस्ट खालामनांगौ सप्तासेयाव खेबसे मिनिहोनाया बेलेग खोथा सानसेनि उनाव सानसे मिनिहोनाय गोसोआव दिमागाव साननांगौ
आरो मोनसे खोथा बुंनोसै आङो भिडिअ खालामनायखौसो मावखादों मोनसे उफाय गैला मालाया होनखागोन नानोखा मावो जाय मावो सानो जेबो नङाहाय फोरोङासो फैबावगोन आं बे मानसिखौ बिदि खामानि मावो होननानै ओरैसै रावफ्रा जाथ'बाय एबार अनजिमानि फानासै ओमफ्राय संनाया संनाय जादों मानामुनि लाबोदोंमोन नोंसोर मानामुनिखौ माबानाया नै मानामुनिया बांगाल बोराया नै फ्रियावनो हरदों आयु मानामुनि मोनस्रिलायनाय लाबोदों हनै मानसिफ्राथ' मैगं बायनायाव बिराद माबाखानाय मैगं बायनायावलाय आं रोंखायाहाय सब खामानिखौ रोङोब्लाबो हाराव ज' नै रायजोफोरा आङो बाजारनिफ्राय लाबोनाय मानामुनिखौ सायगासिनो ओमफ्राय मानामुनियाबो रायलायनाय उपाय गैया लानानै फैबाय आरो जेराव गैयामोन ना बांगाल बोरायनि दारिया खखारनि दारिया सेम खालाय आयौ बांगाल बोरायसोखामोन दारियानो गल'थुखै लाइ सायदों सासेया ओमफ्राय आंहा नै गरम मस्ला देनोसै बेखौ होनोसै ओमफ्राय हाइजेंखौबो माने ज' लगायनानै देनोसै आरो तपला बार मसला आंबायदि मावनो गोरों हिन्जावखौ नोंलाय मोनखाला संसाराव हाबाब बे बुहुमाव आंबायदि सोलोंनो नोंलाय हाबाब बैसागु बोथोरा सफैसिगोन हाबाब आंबो सैमा मिथिलायै हाबा जानोसै सैमाखौ खबर हरखायाबाला आं हाबा जाबाथाय देनां जोंखौथ' आरो मा लेंबावनो बिबाखौ लेङा होनबालाय सैमा मिथिलाय सिरि हाबा जाखुमागोन आं देनां नै बेसेबां जाबाय बेंगुरि हिनजावफोरा फाट्टा मोननायसो सिलपाट्टा गैयोना बहा फाट्टा मोनबावनोसैलाय आंलाय जोंना रान्दिनिया ओंख्रि संदोंहाय गोथावथार जासिगोन बायदि नुथारबाय आं नै जाथारलै आयै माथो गोथाव हान्ना अनजिमानि संनाय गासिनोबो खोन्थाहरजोब्बाय आं दिनै दे खोन्थाबाव नै बियो गावखौ केमेरा क्रेडिट होनो थाखाय आंखौ माबाबाय थायो आरो माने केमेरा क्रेडिटखौनो रायबाय थायो आंखौनो आंसो लाखायोना बांसिन बिराद मोजां लायो बिथाङा नै सासे ब्लगाबा सानै ब्लगार सानै इउटुबार थाजामारा दै भिडिअ लाबाथाय बेबो लानाय जि डिस्टार्ब जायोना लोगोफोर जाखांबाय ओंखामखौ ओमफ्राय जाखांनानै मा खालामगोन जाखांनायनि उनाव ओंखाम जाखांनायनि उनाव मा खालामो ओइ गथ'फोर जेबो खालामला दायो खालामनानै थादो आरो ओंखाम जाखांनायनि उनाव रावबो उन्दुआ दाना मबाइल नायो मबाइल आंबो मबाइल नायगोन नोंथांमोननि खन्थाइ नोंथांमोननि कमेन्टफोरखौ फरायगोन मोनसे खोथा नोंथांमोना आंखौ इन्सटाग्रामाव गोबाङानो आंखौ कुइसन सोंहरगासिनो दंमोन आरोना आं सिगांनि मोनसे भिडिअआव बुंदोंमोन नोंथांमोननि सोंनायनि फिननायखौ आं भिडिअनि गेजेराव लाबोगोन होननानै टाइमखौनो मोना माथो लोगोफोर ओरैबायदि खामानि जायो आरो खामानिया आंना मोनसेल' नङा एफा बुरजा खामानि बेनिखायनो आं नोंथांमोननि सोंनायनि फिननायखौ लाबोनो हायाखै गोबाङानो सोंदोंमोन आंखौ मा खामानि मावो मायो बहा थायो बेखौनो आरोना थेवबो आङो होनो हायाबाबो गोबां कुइसन फैदों आंनाव इन्सटाग्रामाव होमबाबो आङो जिखिनि नोंथांमोना एकदम मिथिनो लुबैथारदोंना बेखौ आं खोन्थानोसै आङो प्राइभेट कम्पानियाव खामानि मावो टेलिभेरिफिकेसन डिपार्टमेन्टआव बेनिफ्राय आं गुवाहाटियाव थायो आरो आंनि गुबै न'आ धेमाजि डिस्ट्रिक्ट सिमेन्ट सापरियाव स' बेखिनिखौनो नोंथांमोना मिथिखानो लुगैदोंमोन नङा होमबा जाबाय दा मिथिबाय भिडिअखौ मोजां नुदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब कमेन्ट खालाम दाबाव नै केमेरामेना गावनि नामखौ लायैनि थाखाय जि दाय जाबाय थायो नङा बे आब'आ नंगौ मा बिब'खौ बिदि फानो बिब'खौ हामगौ बिदि हामगौ हा हामगौ बायदि बुंखायो मोननै सासेया बिथाङाबो नै जाखांबाय बिथांनि संनायखौ जाबाय बिथांनि खुरनायखौ जाबाय आंहा जयै माथो बिनानावहाय ना नङा होमबा ओरैनो बिनानाव जाबादों नामा बिसोर लनदांदां देनां हौवानाव थांबा बिसोरनि ओंखाम संनाय मोनजानाय नङा आं दानो देनां ओंखाम संनो लिंहरगोनहाय आङो गुमैनो थांबा अननानै आंनि भिडिअखौबो साबस्क्राइब खालामना होदो खालामगोन दे आंनि भिउवार्सफोरा आंनि साबस्क्राइबारफोरा बिराद मोजां अनखागोन नोंखौ मोजां कन्टेन्ट लाबो
दुमफाव फैजों बहन जाथाव जोंनि आखुआ दंखायो नालाय आं जाबाय बारा जा बयनिबो खावदो बाप्पावो साजिम माबालायदो बाप्पावो लोगोफोर दिनै जाथ'बायदां दोनथ'नोसै दे गाबोन फुङावनो 6थायावनो सिखारनानै मैगं गोथां लायनो थांनांगौ बेलथला बाजाराव गाबोन बेलथला बाजार ना स' लोगोफोर उन्दुदो बाय बाय गुड नाइट जोब्बाय